हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू द चैनल नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बयखौबो बड' जब निउसनाव बरायनाय जाबाय आरो दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय जोंहा दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय गासै मोनबा साख्रिनि रिक्रुटमेन्ट ओंखारनानै दङ बे रिक्रुटमेन्टनि बागैनो आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो सानदों बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय मा रिक्रुटमेन्ट फैदों आं बे गासैबो डिटेल्सखौ होनो नागिरदों जोंहा बे फार्स्ट नाम्बार रिक्रुटमेन्ट इन्डियान आर्मिनिफ्राय फैदों बे इन्डियान आर्मिनि रिक्रुटमेन्ट जा फैनानै दङ जायनि अर्गानाइज नामखौ इन्डियान आर्मि होननानै बुङो बे माखासे पस्टनि नाम दङ जेरै सोल्जार डि फार्मा बेजों लोगोसे सोल्जार नार्सारिं एसिस्टेन्ट भेटेनारि बे जोंहा गासै मोनथाम साख्रिनि बे माखासे पस्टनि नाम दं आरो जेनेबा जोंहा बे माखासे नामनि जोंहा पस्टआ फैदों साख्रिया बे इन्डियान आर्मिनिफ्राय बे नाम्बार अफ भेकेन्सिखौ जाय मेनसन खालामाखै जायखिया गोबां दं होननानै बुंदों बे एरियायाव होनदों बे पे स्केल नोंथांमोना सेलारिखौ चेक नटिसाव थांनानै चेक खालामहैनो हागोन आं बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्सनाव हरदों जोंहा बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो नोंथांमोननि फरायनाया जानांगोन हायार सेकेन्डारि पास माने नोंथांमोना 12th पास जायोबा नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों बे इन्डियान आर्मिनि थाखाय एजनि लिमिट होनाय दं जायफोर बिथांमोना 17.5 बोसोर जानायनिफ्राय 23 बोसोरनि सिङाव थानायफ्रानो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों एप्लिकेसन फिसआ जोंहा नो फी माने जोंहा बेहाय फिस होनांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय बे इन्डियान आर्मिनि थाखाय नोंथांमोना फ्रियैनो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों बे जोंहा सेलेक्सना रिटेन टेस्ट लानाय जागोन आरो बेजों लोगोसे फिजिकेल टेस्ट बे मोननै आदबै जोंहा सेलेक्सनखौ लागोन होननानै बुंदों एप्लाइ मडआ जोंहा अनलाइन जबनि लकेसनखौ होनाय दं बेहाय जयपुर इन्डिया दं जबनि लकेसना बे अफिसियेल वेबसाइटखौ नोंथांमोना भिजिट खालामनो हागोन आं बे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्सनाव हरदों इम्पर्टेन्ट डेट्स दङ जोंहा अनलाइन एप्लाइनि जोंहा लास्ट डेटआ 22 सेप्टेम्बराव जोबगोन जोंहा बे अनलाइन एप्लाइआ सोलिगासिनो दंखायो लोगोफोर 22 सेप्टेम्बराव बे अनलाइन एप्लाइआ जोंहा जोबहैगोन बेहाय रेलिनि डेटखौबो होनाय दंखायो 7 अक्ट'बरनिफ्राय 31 मार्च 2021 सिम जागोन होननानै बुंदों जोंहा रेलिया बे इम्पर्टेन्ट लिंक्स होनाय दङ नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसन पिडिएफ नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै नायनो हागोन आं बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्सनाव होनानै दोनदों बेजों लोगोसे नोंथांमोना एप्लाइ खालामनायनि सिगां रेजिस्ट्रेसन खालामनांगोन रेजिस्ट्रेसन खालामखांनायनि उनावसो नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन रेजिस्ट्रेसन खालामग्रोदो नोंथांमोना बिनि उनाव लगइन खालामनानै नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय जोंहा सेकेन्ड नाम्बार रिक्रुटमेन्टआ माबानिफ्राय फैदों NLC बेनिफ्राय फैदों जोंहा रिक्रुटमेन्टआ जायनि अर्गानाइज नामखौ NLC इन्डिया लिमिटेड होननानै बुङो बेहाय माखासे पस्टनि नाम होदों जेरै एप्रेन्टिस बे एप्रेन्टिसआव जोंहा गोबां पस्टनि नाम दं जायखि आं दा एप्रेन्टिसखौनो होनानै दोनबाय बेहाय नोंथांमोना नटिफिकेसनाव चेक खालामनो हागोन नाम्बार अफ भेकेन्सिया जोंहा गोबां होनाय दं बेहाय भेरियास बे पे स्केल नोंथांमोना सेलारि हिसाबै 8,766 पार मान्थ नोंथांमोना मान्थलि 8,000 मोननो हागोन होनदों सेलारि हिसाबै क्वालिफिकेसन नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो नोंथांमोननि फरायनाया मेट्रिक पास जानाय नङाबा नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जाबायबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों एजनि लिमिटआ मिनिमाम जायफोर बिथांमोना 14 बोसोर जाबाय बिथांमोननिफ्रायनो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों एप्लिकेसन फिस लानाय जानाय नङा नोंथांमोना बेखौ फ्रियैनो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन सेलेक्सना जोंहा मेरिट लिस्टआव जागोन नोंथांमोना जुदि मार्कआ मोजांबा नोंथांमोना मेरिट लिस्टआव फैनो हागोन आरो सेलेक्सन जागोन जोंहा एग्जाम लानाय जानाय नङा होनना बुंदों एप्लाइनि मडआ अनलाइन जोंहा जबनि लकेसनबो होनाय दंखायो तामिलनाडु इन्डिया अफिसियेल वेबसाइट होनाय दं नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटखौ भिडिअनि डिसक्रिप्सनाव मोननो हागोन जोंहा बेहाय माखासे इम्पर्टेन्ट डेट्स होनाय दङ जेरै जोंहा अनलाइन एप्लाइआ 25 आगस्टनिफ्राय सोलिगोन माने जोंहा दिनैनिफ्राय बे अनलाइन एप्लाइआ स्टार्ट जागोन होननानै बुंदों बेहाय जोंहा लास्ट डेटबो होनाय दंखायो अनलाइन एप्लाइआ जोंहा 10 सेप्टेम्बरसिम थागोन होननानै बुंदों 10 सेप्टेम्बरनि सिगां नोंथांमोना एप्लाइ खालामनो नाजाबानो जाबाय दिनै बे 25 आगस्टनि दिनै 10 AM निफ्राय बे जोंहा अनलाइन एप्लाइआ सोलिगोन होननानै बुंदों बेहाय इम्पर्टेन्ट लिंक्स होनाय दं नोंथांमोना एप्लाइ खालामनायनि सिगां बे नटिफिकेसनखौ डाउनलड खालामनो हागोन आं बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्सनाव होदों डाउनलड खालामनानै नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय बिनि उनाव एप्लाइ अनलाइन खालामहैबानो जाबाय नोंथांमोना बे एप्लाइ अनलाइन लिंकखौबो आं भिडिअनि डिसक्रिप्सनाव होनानै दोनदों जोंहा थार्ड नाम्बार रिक्रुटमेन्टआ जाहैबाय जोंना PSC बेनिफ्राय फैदों रिक्रुटमेन्टआ जायनि अर्गानाइज नामखौ पाब्लिक सार्भिस कमिसन होननानै बुङो बे माखासे पस्टनि नाम दं जेरै ट्रेन्सलेटर सिनियर रिसार्च अफिसार्स स्पेशल अफिसार्स मेडिकेल सुपारिनटेन्डेन्ट होननानै बुंदों बे माखासे पस्टनि नामफोर आरो बियो बे नाम्बार अफ भेकेन्सिया जोंहा गोबां दं होननानै बुंदों भेरियास मेनसन खालामाखै बेसे बुरजा दं जायखिजाया भेरियास होननानै बुंदों गोबां पस्ट दं जोंहा पे स्केल नोंथांमोना सेलारि हिसाबै 20,000निफ्राय 50,000नि गेजेराव नोंथांमोना मान्थलि सेलारि हिसाबै मोननो हागोन होननानै बुंदों बे क्वालिफिकेसना नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो नोंथांमोननि फरायनाया ग्रेजुवेट डिग्री थानाय जानांगोन नङाबा जायफोर बिथांमोना पोस्ट ग्रेजुवेट जाबाय बिथांमोनाबो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों एजनि लिमिटआ 18 बोसोर जानायनिफ्राय 35 बोसोरनि सिङाव थानाय गासैबो केन्डिडेटफ्रानो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों बेहाय
मेनसन खालामना होदों आरो माने जोंहा एजनि लिमिटखौबो एप्लिकेसन फिसा जोंहा जेनेरेल अबिसि बिथांमोननि थाखाय 375 लादों बिथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनाय समाव 375 होनो नांगोन आरो जायफोर बिथांमोना SC ST बिथांमोनाबो एप्लाइ खालामनाय समाव 275 पेमेन्ट खालामनांगोन अनलाइनै सिलेक्सना जोंहा रिटेन टेस्ट लानाय जागोन आरो बिनि उनाव इन्टारभिउ लानाय जागोन होननानै बुंदों एप्लाइ मोडा अनलाइन जोंहा बे जबनि लकेसन होनाय दङ जबनि लकेसना महाराष्ट्र इन्डिया अफिसियेल वेबसाइट होनाय दं नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटखौ भिडिअ डिसक्रिप्सनाव मोननो हागोन जोंहा बे इम्पर्टेन्ट माखासे डेट होनाय दङ जेरै जोंहा अनलाइन एप्लाइआ 31 आगस्टआव जोबगोन ना बे 31 आगस्टनि सिगां नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामनो नाजाबानो जाबाय बे इम्पर्टेन्ट लिंक्स होनाय दं नोंथांमोना एप्लाइ खालामनायनि सिगां बे अफिसियेल नटिफिकेसन PDF नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै नायग्रोबानो जाबाय बेनि उनाव नोंथांमोना एप्लाइ खालामनोबा बे एप्लाइ अनलाइनाव थांनानै एप्लाइ अनलाइन खालामबानो जाबाय आं बे एप्लाइ अनलाइननि लिंकखौ भिडिअ डिसक्रिप्सनाव होनानै दोनदों जोंहा 4 नाम्बार रिक्रुटमेन्टआ CIC बेनिफ्राय फैदों जोंहा रिक्रुटमेन्टआ जायनि अर्गानाइजेसन नामखौ होनदों कमेन्सरेट अफ इन्डास्ट्रिज एन्ड कमार्स होननानै बुङो बे माखासे पस्टनि नाम होनाय दङ जेरै एक्सटेनसन अफिसार इकनमिक इनभेस्टर जुनियर एसिस्टेन्ट स्टेनोग्राफार बे माखासे पस्टनि नाम बे नाम्बाराव भेकेन्सिया जोंहा गोबां होनाय दङ भेरियास पे स्केल नोंथांमोना सेलारि हिसाबै 14,000 निफ्राय 49,000सिम सेलारि हिसाबै नोंथांमोना मान्थलि मोननो हागोन होननानै बुंदों बेहाय क्वालिफिकेसन नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो नोंथांमोननि फरायनाया जानांगोन एनि डिग्री नोंथांमोना ग्रेजुवेट जानाय जानांगोन बेजों लोगोसे डिप्ल'मा दंबा नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन एजनि लिमिटआ 18 बोसोर जानायनिफ्राय 38 बोसोरनि सिङाव थानाय गासिबो केन्डिडेटफ्रानो एप्लाइ खालामनो हागोन बे साख्रिनि थाखाय एप्लिकेसन फिस लानाय जायाखै बेहाय नोंथांमोना बेखौ फ्रिनि एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन सेलेक्सना जोंहा मोननै रोखोमनि जागोन फार्स्ट फेज टेस्ट ओमफ्राय सेकेन्ड फेज टेस्ट फार्स्ट फेज टेस्टआव जोंहा रिटेन एग्जाम लानाय जागोन बे रिटेन एग्जाम लानानै बिनि उनाव सेकेन्ड फेज टेस्टआव मेरिट लिस्टआव सायख'गोन जायफोर बिथांमोना बे फार्स्ट फेज टेस्टआव मोजाङै मार्कखौ लानो हाबाय अब्ला नोंथांमोना बे सेकेन्ड फेज टेस्टआव मेरिट लिस्टआव फैनो हाबा नोंथांमोना बे जबनि थाखाय सेलेक्ट जागोन एप्लाइनि मडआ जोंहा अनलाइन बेहाय जबनि लकेसना आसाम इन्डिया होनाय दङ अफिसियेल वेबसाइट होनाय दं बे अफिसियेल वेबसाइटखौ नोंथांमोना भिडिअ डिसक्रिप्सनाव मोननो हागोन इम्पर्टेन्ट डेट्स होनाय दङ जोंहा अनलाइन एप्लाइ सोलिगासिनो दंखायो जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय अनलाइन एप्लाइनिया 6 सेप्टेम्बर बे अनलाइन एप्लाइ सोलिगासिनो दंखायो 6 सेप्टेम्बरसिम थागोन बे अनलाइन एप्लाइआ इम्पर्टेन्ट लिंक्स होनाय दं नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै नायनो हागोन अफिसियेल नटिफिकेसन PDFखौ एप्लाइ खालामनायनि सिगां बेहाय गासिबो डिटेल्स होनाय थायो माबोरै एप्लाइ अनलाइन खालामनो हायो जोङो बेजों लोगोसे एप्लाइ अनलाइन लिंकखौबो आं होनानै दोनदों नोंथांमोना एप्लाइ अनलाइनाव थुनानै होबानो नोंथांमोना एप्लाइ अनलाइनाव जा डाइरेक्ट एप्लिकेसन फर्माव मोनहैगोन जा 5 नाम्बार रिक्रुटमेन्ट माबानिफ्राय फैदों SECR बेनिफ्राय फैदों रिक्रुटमेन्टआ जायनि अर्गानाइजेसन नामखौ साउथ इस्ट सेन्ट्रेल रेलवे होननानै बुङो बे माखासे पस्टनि नाम होनाय दङ जेरै एप्रेन्टिस बे एप्रेन्टिसल' होबाय आं बेहाय माखासे अपसनेल माबा दङ आरो जेनेबा इनक्लुडेड बिनि सिङाव माखासे पस्टनि नाम दङ नोंथांमोना बेफोरखौ नटिफिकेसनाव नायनो हागोन नाम्बार अफ भेकेन्सिया गासै जोंहा टटेल पस्टआ दङनो 432 नोंथांमोना सेलारिखौ नटिसआव थांनानै माने नटिफिकेसनाव थांनानै नोंथांमोना चेक खालामनो हागोन सेलारि मान्थलि बेसेबां नोंथांमोना मोननो हागोन क्वालिफिकेसना जानो नांगोन जायफोर बिथांमोना मेट्रिक पास जानाय बिथांमोनानो बे साख्रिनि एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों आरो जायफोर बिथांमोना ITI लानाय बिथांमोनाबो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन एजनि लिमिटआ 15 बोसोर जानायनिफ्राय 24 बोसोरनि सिङाव थानाय गासिबो केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन बे जबनि थाखाय एप्लिकेसन फिस लानाय जानाय नङा नोंथांमोना बेखौ फ्रियैनो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन जोंहा सेलेक्सना बेहाय मेरिट लिस्टआवसो जागोन ना जा एग्जाम लानाय जानाय नङा एप्लाइनि मडआ नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन जबनि लकेसन होनाय दं बिलासपुर छत्तीसगढ़ इन्डिया अफिसियेल वेबसाइट होनाय दं नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटखौ भिडिअ डिसक्रिप्सनाव मोननो हागोन आं बे भिडिअ डिसक्रिप्सनाव लिंकखौ होनानै दोनदों नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय इम्पर्टेन्ट डेट्स होनाय दङ जोंहा अनलाइन एप्लाइआ 30 आगस्टआव जोबगोन बे एप्लाइ अनलाइना जोंहा सोलिगासिनो दंखायो नोंथांमोना बे 30 आगस्टनि सिगां एप्लाइ अनलाइन खालामनो नाजाबानो जाबाय बे माखासे इम्पर्टेन्ट लिंक्स होनाय दङ जेरै नटिफिकेसन होनाय दङ नोंथांमोना बे नटिफिकेसनखौ डाउनलड खालामनानै नायग्रोनो हागोन एप्लाइ खालामनायनि सिगां बेनि उनाव नोंथांमोना एप्लाइ खालामनायनि सिगां आरो मोनसे खामानि मावग्रोनांगौनो नोंथांमोना रेजिस्ट्रेसन खालामनांगोननो रेजिस्ट्रेसन खालामखांनायनि उनावसो नोंथांमोना लगइन खालामनानै एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन नोंथांमोना गिबियावनो रेजिस्ट्रेसन खालामग्रोदो बेनि उनाव लगइन खालामनानै एप्लाइ अनलाइन खालामबानो जाबाय बेनोमोन लोगोफोर दिनै बे मोनबा साख्रिनि रिक्रुटमेन्ट फैनाया जोंहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय गुबुन गुबुन जायगानिफ्राय जोंहा बे रिक्रुटमेन्ट फैनाया नोंथांमोना बबेबा मोनसे साख्रिनि थाखाय एलिजिबोलबा एप्लाइ खालामदो आरो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गुबुन केन्डिडेटफ्राबो एप्लाइ खालामनो हायो आरो लोगोफ्राबो मिन्थिनानै एप्लाइ खालामनो हायो भिडिअखौ शेयार खालामलायदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ दाबायना लाबानो जाबाय सानफ्रामबो जबनि आपडेटखौ मोननो थाखाय